GFP प्रडाक्शननि ओंखारनो गोनां बिबोनांनि केलेंकारि मिउजिक भिडिअनि शुटिंआ गोजोनैनो जोबनानै थांबाय। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जगत बर'नि सुजुनानै लिरनायाव बिबोनांनि केलेंकारि मिउजिक भिडिअखौ GFP प्रडाक्शन हानजाया सुंद' सावथुन महरै दिहुननो लादों। सोमावसार बसुमतारीनि दिथा होनायाव केमेरा हमनानै होयो कुमार दैमारिया। बे मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा फेस्ला फावखुंगुर जगत दाब्ला बर' आरो जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि सुनिता बसुमतारीया। जुदि नों आंखौ बुङोब्ला साइकेलजों दोनलांगौमोन जेरावखि थाङा। बिबोनांनि केलेंकारि मिउजिक भिडिअखौ सिमला ओनसोलनि माखासे जायगाफोराव लानाय जादों। थांनाय समबार फुंबिलिनिफ्राय लानानै मैया बेलासि समसिम सोलिदोंमोन बिबोनांनि केलेंकारि मिउजिक भिडिअनि शुटिंआ। बे मिउजिक भिडिअआव गाहायै बाव खालामदों जगत बर', ददरी बर', जोंस्रां ब्रह्म, थामहिनबा फैलाजे बरगयारी, दैमासा ब्रह्म, बिबारानि बर' बिथांमोनहा। बिबोनांनि केलेंकारि मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो GFP प्रडाक्शन YouTube चेनेलाव नुनो मोनगोन। बाबुमोन साइड जा नोंसोरो हाब माइरंबो गैया फैसाबो गैया दाउदैबो गैयाब्ला नों सानोमोन आंखौ जोंनो नांगौ नै दाबा नों सानोमोन आंखौ जोंनो नांगौ। सोमावखौ मोजां मोनो बे समाव बै मोसाग्राखौ मोजां मोनो नों एसे बायसेब थानायखौनो साला सुवारफोर आं हामा जादों सारि मिनिनाय मोनदों। ना नों नाबाय था Aprila laban ang Aprila. Sukuti yung ginang Aprila. क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।